हेलो फ्रेंड्स, साफ्रोमबोनिसिम बे सुंद' मेसेजनि गेजेरजों आंनि अननाय आरो हामलायनायखौ गिबियावनो जासिग्रोहरनाय थाबाय। दिनैनि बिषया जोबोद गोनांथि बिषय लोगोफोर, जे आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों दिनै जे मानसिफ्रा मानो ओरैबायदि बुङो जे आङो बे संसाराव जोनोम मोनाब्लानो हामगौमोन, आङो बे न'खराव जोनोम मोनाब्लानो हामगौमोन, आङो थैना थांनायानो साबसिन, आङो जिब जुनार जानायानो साबसिनमोन होननानै जोंनि गोबां मानसिफ्रा बुङो। जानो हागौ नोंथाङाबो गोबां बार बुंबाय। बे बुंनायनि खारना मा दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। जोंनि गोबां मानसियानो गावनि लाइफ स्टाइलखौ गुबुनजों रुजुयो। गुबुननि आखायाव ओरैबायदि दामिकनि फन दङ, उमुक तुमुकनि न'खरा ओरैबायदि, उमुक तुमुकआ ओरै जायो, ओरै गानो जोमो, बा उमुक तुमुकनाव ओरैबायदि बाइक दं, स्कुटि दं होननानै जों गोबां बार गावनि जिउखौ गुबुननि लाइफ स्टाइलजों रुजुनायनि थाखायनो जों गोबां बार डिप्रेसन जायो, गोबां बार जोङो साननानै गावखौ दुखु होयो आरो बेफोरबायदि बाथ्राखौ मानसिफ्रा बुङो। नोंथाङा जुदि गावनि लाइफखौ गुबुननि लाइफ स्टाइलजों रुजुनानै जुदि गावखौनो जोबोद दुखुथिया गोरिब होननानै जुदि साननानै थैनायानो साबसिन होननानै बुङोब्ला नोंथांमोना आं मोनसे एग्जाम्पल होनो सानदों। बे एग्जाम्पलखौ जुदि नोंथाङा जुदि साननानै जुदि बुजिनो रोङोब्ला थारैनो नोंथांनि लाइफआ थारैनो चेन्ज जागोन होननानै आं फोथायो। बे एग्जाम्पलानो जाहैबाय, नोंथाङा माब्लाबा बै लामायाव जि आखाइ खंगा, मेगन खाना, जायहा आथिं गैया, जानो थाखाय बोथिसे गैया, गाननो थाखाय बिस्रा जि जोम गैया, बैसोर मानसिया नोंथाङा माब्लाबा गावखौ रुजुना नायदों नामा? आं अराय सम गावखौ बिसोरबायदि मानसिजों रुजुना नायो, जायफ्रा थानो थाखाय न' गैया, जानो थाखाय बोथिसे गैया, गाननो थाखाय जि जोम गैया, जायफ्रा बिबायना जायो। आं अराय सम गावखौ बैसोरबायदि मानसिजों रुजुना नायो। अब्ला आं गावखौनो बेसेबां गोजौ लेभेलाव थानायखौ नुनो मोनो। नोंथाङाबो माब्लाबा गावखौ बैफोरबायदि मानसिजों रुजुदों नामा? जायफ्रा थानो थाखाय न' गैया, जानो थाखाय बोथिसे माइरं गैया। जुदि नोंथाङा थारैनो बैसोर मानसिजों रुजुना नायोब्ला नोंथाङा सानना नाय, नोंथाङा बेसेबां मोजां लेभेलाव दङ। आं फोथायो साफ्रोमनिबो जिउआव जानो थाखाय बोथिसे दङ, बा थानो थाखाय न' दङ, गाननो थाखाय लंपेन्ट गस्ला दङ, जि जोम दङ। आं बे बाथ्राखौ फोथायो आरो गोबांनि आखायाव एन्ड्रइड मबाइलबो दं होननानै फोथायो। अब्ला जों मानो गावखौ गुबुनजों रुजुनानै गावखौ मानो गोरिब गुन्द्रा होननानै सानना लायो? गावखौ मानो बेफोरबायदि जोङो साननानै डिप्रेसनाव खोख्लैना लायो? गोबां मानसिफ्रा बेनि थाखायनो दिनै सुसाइड खालामनानै थैयो। लोगोफोर, जोबोद बुजिनांगौ बाथ्रा। जेब्ला जोङो गावनि जुदि जोङो जिउनि बेसेनखौ जेब्ला जोङो बुजि मोनगोन, अब्ला थारैनो जोंनि लाइफ स्टाइला चेन्ज जागोन। इसोरादि जोंनो जिउ होबाय आरो बै जिउआ जोंनि थाखाय बेसे बेसेन गोसा, आरो बै जिउखौ जोङो संसारनि नुनाय मानि माल माथाफोरजों, मुवा बुस्थुफोरजों, फैसाजों जोङो रुजुजाया। बेखौ जोङो मिथिनाया गोनांथि लोगोफोर। बे जिउखौ इसोरा जोंनो होदों आरो बे जिउजों जोङो मोनसेबो मुवा बुस्थुजों जोङो रुजुजाया, आरो बे जिउआ जों साफ्रोमबोनि जिउआव दङ। बेखायनो मानो जोङो बै बेसेन गोसा जिउखौ संसारनि मानसिनि आखायाव थानाय बै मुवा बुस्थुफोरजों रुजुनानै मानो जोङो डिप्रेसन जानो, मानो जोङो दुखुआव थानो, मानो जोङो थैनायनि थाखाय प्लेन खालामनो? लोगोफोर, जोबोद साननांगौ बाथ्रा। बेनो आंनि जिउआव अराय सम आंखौ सुखियाव लाखियो, अराय सम रंजानायनि खारन जानानै आंनि जिउआव फैयो। मानोना आं अराय सम बैसोर मानसिफोरजों रुजुयो जायफ्रा आं बुंखाबाय जे लामा सामायाव बिबायनानै जायो, न' थानो थाखाय न' गैया। मानो होनब्ला बिसोरजों रुजुना नायोब्ला जोंनि लाइफ स्टाइला जोबोद गोजौ थाखोआव दङ। अब्ला नोंथाङाबो बे बाथ्राखौ साननानै नायदो, जाहाथे नोंथाङाबो बे बाथ्रानि गेजेरजों, बे साननायनि गेजेरजों गावनि लाइफ स्टाइलखौ चेन्ज खालामो आरो फैगौ समाव रंजा आरो खुसियै गावनि लाइफ स्टाइलखौ दायो। बे बोसोरनि गेजेरजों साफ्रोमखौबो इसोरा बोर होथोंसै। थेंक इउ।